खुलुमखा दिनै 13 तारिख मे हाय कासे कक साख्लायमोन दिनै आंगोन कक सानामुसुबो स्पेशली चिनी एडीसी नि तयै त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल आबोनि मियाद 17 मे को पाइने बरनि टाउन 5 बছর पुरानोखा फियाबा जों जतनो साइमानो सारा भारतबर्षर चिनी कोरोना भाइरास कोविड-19 तयै बेलायखि बिरमान गफाजा बनि बागै तिनि 50 दिन हायखा 50 days चिनी लॉकडाउन गुसनामा खायखा अब कोरोना भाइरास पेंडेमिक नि बागै जों कुनु सामसलायलिया उ लॉकडाउन खेमिनि बागै जों जत्तनो साइमानो कुनो सामंगलिया आरो नि सरकारनि कक जों मामानेव ऑल इंडिया जों लॉकडाउन खायरिखा आबनि बागै जों दिनै एडीसी इलेक्शन ना तंमानि किन्तु आ इलेक्शन जों खालायमालिया आबनि बागै दिनै जों हमनो मासलायखा जे दिनै इभेन आसामो दिनै बुडुलेण्ड टेरिटरियेल काउंसिल but already election gusuna khaijak kintu boheno election ngmalia abangai nini budulen district council bhaino btc of bhaino boro differ khema rokha sungtai bu saimano সংবিধানি মতে as per the constitution of india 6th schedule area of district council no যদি টার্ম পাইখাংখে আবো গভর্নর ni ইচ্ছা গভর্নর আপনো হস্তক্ষেপ খাইও Governor has a discretionary power. Abani bagai Tripura Bahaino. Sung miyagot sung tini cabinet meeting khlaika. Tini cabinet meeting go. Sung governor no daitto roi marokha. Tabo governor 17 tarik ni pore hongkai. Governor decision nanai. Abri sung saimkha governor as per rule bo duita option tongo. Ekta option kai bo abona extend khaimano for 1 year ek bosor bab extend khaimano hayengaba a present government no adc authority no government sabayoi bo katal khaibo administrator bo new khaimano ngkai abotini cabinet sing sidantor khaika abo as administrator khaisinai governor bo administrator appoint khaisinai abo gachini sidan dongkha abani bagai जों जतने सिगो चिनी as per rule as per constitution ओबो सांगमा खायो ओबो केबो इच्छाय खायमानिया अब जों जत साइमा कोरोना भाइरास अंगमानि बागै सुदु त्रिपुराव सिमिया सारा भारतबर्षरनो जे ओबा हायतिनि इलेक्शन न तंमानि फॉर एग्जांपल जों बुडुलेण्ड आरो बंगलिया आरो अलरेडी डिक्लेयार खायजाकसि जों त डिक्लेयार खायमालिया abani bagai जों as per rule as per constitution जों abano माने माचलायनाय अब की इलेक्शन की अब स्टेट में इंडिया नि जे कोरोना भाइरस पाके तसे इलेक्शन इन फिनाय अब अलरेडी आफ्टर 17 मे अब गवर्नर याव थांसिनाय गवर्नमेंट इच्छा खायखै बो सिचुएशन स्टडी खायनाय सिचुएशन स्टडी खायमानि परेबो बो आरो आइनो सय तंग जे कायसा 6 month within 6 month बो abano election declare खायमानो maybe after 3 month or 4 month अब बनी इच्छा अब सिचुएशन जो नॉर्मल हंखाय जो एटमॉस्फेयर जो काम हंखाय बो within 6 month maximum 6 month तंगने बो within 6 month बो इलेक्शन डिक्लेयर मखायनाय अब न जिनि एज पर रूल एज पर कॉन्स्टिट्यूशन आबनि बागै जों केबो ओ जागा जों कोनो मिसआंडारस्टैंडिंग बा बुल बुजाबुजि अंनाने करै जों एज पर रूल एज पर कॉन्स्टिट्यूशन अमो सामखायक दङ अब कैसे पॉइंट ते कैसे साइमनो जे तिनि त्रिपुरा राज्यगो जों जतनो साइमानो सेकेंड फेज नि लॉकडाउन ओ कोरोना भाइरास नि बागै आ जरागो स्पेशली जों आंक खानामुसुबा जागा तिनि स्टैंडर्ड पर्सन जेबरो फाटा दं जाय दंनायाव लॉकडाउन नि बागै गोबां मानसिनि त्रिपुरानि बराव तमा त्रिपुरा सातमा वानसा गोबां मा फाटर को जाय दंखा तिनि स्टूडेंट रक ते दिनि माइग्रेंट वर्कर रक जो होटल सामन खालायनाय
माने चाखैबा खाय तंनाय बा जेकुनु बरफनि आरो रुगनि थांनाय फा थांनाय अमाय गोबां मा जों 3 पॉइंट 13 तारिख पॉइंट जों हिसाब माखा ओ जागा पर्टाल जों बुं लिस्ट मामानि लेटेस्ट जों मामानि अप टू 13 तिनि जरा 5टा 15 जरा जों खबर जों लिस्ट फायखा अरा तिनिफ्राय जों नुखादा 41,491 person जों बुं लिस्ट माखा about different state of the portal of the Pujamaka. Or the Sunuka maximum Sunuka Karnataka, Bangalore. Karnataka was Sunuka Prime 14,619. Tinaro Tiprane Nini Tiprasa Bavancha or standard person subject among Karnataka. Sunuka second Tamil Nadu. Chennai, Tamil Nadu Sunuka 9,139% standard person Tamil Nadu. Ketini third position Pagatini Nanka West Bengal aro 6,738%. Monpur Tunukatini Maharashtra Mumbai aro Bhaino Prai 2,869. Faklagi total Tunukadaga Tini যত স্টেট তঙ্গ কম বেশ তঙ্গ আসামর তঙ্গ চিনি বিহার তঙ্গ গুজরাট তঙ্গ দিল্লিও তঙ্গ মাইক লাগে जों और 41,491% जों लिस्ट माखा अब लिस्ट ताइबो बारायनाय जों खागावो ताइबो बारायनाय आबनि बागै ओ स्टैंडर्ड पर्सननि बागै जोंनि गभर्नमेन्ट जों फुल आबनि जों केयार खाय दङ जों अलि जों लुखा जोंनि ट्रेन जोंनि बेंगालुरुनि अलरेडि रिसेन्टखा और फायखा একটা ট্রেন जों फायगा ब्राय 1200 नि बहाय बरक तिनि फायगा खोना भाइना आं खोनाव चेन्नाइनि हयदे ट्रेन फायनाय अमाय खलाय जों तबक जत्त जागानाव जों मुम्बाइनि आरो नबो जों ट्रेन तबनाय आ फ्री जों तबनाय दिल्लीनिबो तबनाय अमाय खलाय जों अलरेडि जोंनि जों डिसिसन नाय दङ जों बनि बागै जोंनि अफिसार्स बन जों असाइन खायरखा बन जों डिउटी खायरखा अफिसार नाव जवाजु खायदि तैबो जोंनि पर्टाल जे बुं लिस्ट रैर no tini aro portal boy bejo khaidi boni bagi ang khakawo जों जे गभर्नमेन्ट जों जे मानसा जों सामखाय दङ ते जिनि बास बाय बिसिनि बरो फाइ दङ आरो फाइने जों बरो साइज खाय दङ ते गोबां मा जों खोनाखा दाव एप्लिकेसन क्लाइ दङ जों जे मानसा जों बरन तबनाय जे ट्रेन फाइनाय अब जों फ्री अफ कस्ट इभेन जों बरन माइरो उचारावो जों अलरेडि इंडियन रेलवे बर' बाय जों सालायजा ट्रेन सालायजा तो माखैबा जों खायसे कक बुजिना मोसौ दाव जे रखिना नांगौ जे खायसे ट्रेन फायनो हांखाय जों बर' सागा खायसे होल ट्रेन बुक फायनो हांखाय मिनिमाम जों 12,000 बर' नांगौ 1200 बर' हांखायसे पेसेन्जार हांखायसे खायसे ट्रेन जों बुक खालामो ओंखाय जों खायसे जोंनि असुरंखा तरेल फर केरलाव आरो 1200 बर' काया रनि 100-200 हाय दङ ओंखाय रनि इभेन इन दिल्ली इभेन बिहार आव गुजरात आव आरो ओंखाय बर' कम ओंखाय जों खायसे ट्रेन बुक खायनो हांखाय आं खोनाखा प्राय दिनै 12,000-16 लाख रां नांगौ खायसे ट्रेन जों बुक खायनो बागै बनि बागै जों मिनिमाम पेसेन्जार 1200 जों नांगौ आरो खायसे थिनि बागै असुबिदा जे बर' 1200 बर' काया आरो ओंखाय खायसे असुबिदा दङ आफनो जों दे 3-4 स्टेट थमै बर' पेसेन्जार दे कानो अब जों चेष्टा खाय दङ आबन बागै जत्त चिनि फादा तनाय दं किसा दज्य तंदि किसा पेशेंट तंदि जों चेष्टा खाय दङ बाहाकेन्द्र जों तबनानो बागै केबनो जों आरो जों असुबिदा खायनो बागै जों मुचुगिया तैबो जों साइमानो जे चिनि फादा तनाय दं बागै जों जे फाइनान्शियल एसिस्टेंट जों रां सुबाय दङ ताबक दरातै जों मांखा अब 1 तारिखनि रिपोर्ट मे 1 तारिखनि रिपोर्ट अदागा जों प्राय 6,773% जों अलरेडि रां हाबै रखा बरनो जे मानथाय बर' मांखा ताबक दरातै जों अबतायबो जों हाबै दङ दुर हाबै दङ ताबक दरातै जोंनि हिसाब जों मानखा जे जों 6,773%
जों रां दायो रेखा बर'नि एकाउन्टआव आरो बिसिङाव जोंनि खरस संखा जोंनि रां थांखा जोंनि रिपर्टआव 2 crore 19 lakhs 453 rupees जोंनि टोटल जोंनि हिसाबखा अप टू 1st May जरासि ते ओ साप्ताहे जों मायाखौ हिसाब मायाखौ आसु ग्रोते जों आने ते रिपिट खायो 2 crore 19 lakhs 453 rupees जों स्पेन्ड खायखा खरस अब जोंनि गभर्नमेन्ट खरस खायखा आबारबो आं दिनै अलमोस्ट खालामो जुगाव गोबां बरफ ताफोन माय दंखौ जों सायमानो किन्तु आबानो जों रडाबां चेसा खाय दंगो फियाबा अरो जों देखायजा सिना मुसुगो जों क्लियर ना मुसुगो जे बरफ गोबां मानसिफोरा मिसमेच जों थांखा जों रिपर्ट मानो जे बरफ बेंक एकाउन्ट को थाया बुम को थाया बा आरनियो जिरो रगन नखा उररि रेखा माय गोबां मा मिसमेच अबाय जों खानाका जों जतन सायमानो बेंक तो ब्लाइ स्ट्रिक्ट ओ बेंक रक सब डिल खायमानो बागै आबो अनेक बरफ तावखानो पेन्डिं दं खानागो ते 2-3,000 बरफ रक तावखानो मायाखो तो माके तेबा आं कयनाय ओ जरागो इमिडिएटली नक दरसि नो एप्लिकेशन रजाय हांखाय ताकफोनो एप्लिकेशन रखमानो निनि डाइरेक्ट नो तिनि वेबसाइट नो दाइ रमानो बा वेब नि तिनि कंट्रोल रूम नो रखमानो आनो बर रखमानो आनि WhatsApp रखमानो फेबा नो ऑथेंटिक नो मांगनाय नो प्रेजेंट एड्रेस नो मारनाय फुल एड्रेस नो परमानेंट एड्रेस नो पारानि एड्रेस नो मारनाय तेनो रमाखनि बुफानबो मारनाय तेनो मोबाइल नंबर तेनो अकाउंट नंबर अब निजिनि अकाउंट नांनाय बुनि अकाउंट या निजिनि पर्सनल अकाउंट नांनाय जेब्रक एप्लिकेंट बरनि बनि बुमुक्तिनो अकाउंट नांनाय आ अकाउंट बाहायनो जोंनि IFSC कोड मारिनाय अमाके जों ऑथेंटिक फुल एड्रेस मागायसे जों आबरनो जों रां दाइराव किन्तु फेयाव जों नुखा अनेक बर एड्रेस बुल के सुइरागो अनेक बर अकाउंट बुल के सुइरागो अमाहाय माने बागै टेक्निकल किसे प्रॉब्लेम दंगो आवमगै अनेक बर हाबियां तो हांखानागो दिनै अकक सानामसुगो जों त्रिपुरा जगो ताबक फानो जों ताम सानाय दिनै कोरोना भाइरास दिनै मासा बाराय होनखानागो बेसि बाराय लिया दैबो दिनै ताफोन सिविलियन जे पब्लिक ताफोन केबो रमजायखो आवगाय दिनै खबर काहाम जे मानजानाय र अराउंड माखा 154 55 आवहाय मानजाखा तागुराते 155 किन्तु बाक्सा हामखा बाक्सा अनेक हामखा फियाबा खबर अमन का हामनो जों हामनो सो सिविलियन साधारण पब्लिक नि थानियो ताकफोन एकजन फानो पजिटिव मानजायखो कोरोना भाइरास जे मानजानाय रंगे बेसिबो तिनि BSF नि पर्सनल त्लेबर फैमिली आबो मानजागो किन्तु तिनि कमन सिविलियन तिनि बर बिसिङो आबो ताफोन कोरोना भाइरास पजिटिव मानजायखो आमन बगे जों कोनो किरना करै जों साइमानो जे कोरोना भाइरास नो फाइट खालामनो कोरोना भाइरास आबो डेंजरस आबो रोगिया जों साइमानो गफाफानो पजिटिव मानसिफोर अनेक बर हामै दङ आबाङै जों कोनो आतंकना करै कोनो किरना करै जों अबनो नायो जे जों जत्तनो एको दाख्लै जों मा दंलायनाय जाते जों तिनि तिबा राज्यगो कोनो रिउमार्स केबो कक्से मा दंलायनाय आं अबनो बारबानो कयो तिनि बिसिङाव बारबानो कयो जाते अ जराबो तिनि 1 नम्बर सत्रंगै तिनि कोरोना भाइरास कोविड-19 ओ कोविड-19 न जों मोकाबिला माखायनाय फाइट माखायनाय अब तिनि मेन तिनि उद्देश्य अब तिनि मेन टारगेट आबनि बागै हारि जत्तनो जों तिनि गभर्नमेन्ट जे मानसा जों सबाय दंगो तैबो जों सबानाय तैबो जत तिनि पब्लिक जत NGO जे वेल विशर्स गोबां मा सबाय दंगो जों नुखा आबो आं खायनो हाय जत्तनो हामबाय ते खुलुमबाय